जोंनि थाखाय बुंनो थाङोब्ला बिराद मोनसे बे दिनैनि साना गोजोनथाव गोजोननां सान मानो होनब्ला दिनै जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ आसाम सरकारा फरायसा सान हिसाबै डिक्लारेसन होबाय दा बे जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिराद गोग्गाथावना बाथ्रा दा बाथ्राया जाहैबाय जे जोंहा थांनाय 10 फेब्रुवारि 24 अक्ट'खालि सिमेन्ट सापरि आगमा गुदि सिमेन्ट सापरि दंना सिमेन्ट सापरि आगमा सापरि गुदि फरायसालियाव मोनसे जोंहा गेवलां मेल जादोंमोन। बै गेवलां मेल खालि जोंहा जोंनि धेमाजि जिल्लानि जिथु कनफारेन्स जादोंमोन बेवहाय जोंनि आफादखौ सोलाय सोल' खालामनाय जादों बैसोआ जोबनायलाय बेनिखायनो दा बै खालिनो जोङो गोदान आफादखौ दानायनि उनाव जों नैबे दिनैनि अक्ट'खालि जोंहा हाबा बिबान गथायनायनि जों दिनैनि मेल जथुम लादोंमोन आरो बेखायनो जों मोनसे सानदों जे जिहेतु बड'फानि जोनोम सानखौ फरायसा आफादै सारा आसामावनो बेखौ फालिनो थाखाय सरकारा मोनथाय होबाय नालाय जोंबो सानदों जे धेमाजि जिल्लानि जानानै गुदि फोरोंगिरि आफादनि जानानै जों बिथांखौ सनमान होनाया मोजां। दा नैबे थांखिजों जोङो दिनै जों बिथांनि बे जोनोम सानखौ जों धेमाजि जिल्ला फोरोंगिरि आफादनिफ्राय जों बिबार बावदों जों बिथांखौ खुलुमदों बेनो जों सोर बिथांमोनखौ गोदान बिबानगिरि महरै बिबान होनाय जादों। जों गोदान बिबान होनाया जाहैबाय आफादगिरि महरै जा पुर्नेस्वर बसुमतारी आरो नेहाथारिया जाहैबाय जा प्रसेनजित मोसाहारि बिथांमोनखौ जोङो गाहाय बिबानगिरि हिसाबै लानानै जोङो जोंनि गोदान आफादखौ दानाय जादों। बे बड'फानि जिथुनाखि जोनोम सानखौ लानानै जिथुनाखि दानि बिथांनि जिउ जिथुनाखि खौरांखौ लानानै दानि फरायसाफोरनिसिम मा मेसेज होनो सानो? आंथ' सानो बड'फानि जि थांखिमोन एम एन्ड अबजेक्ट बे बर' हारिनि थाखायनो मोनसे बिराद गनायजाथावनामोन। दा बिनिखायनो आं सानो जे दानि फरायसाफोरा बिथांनि सान्थौखौ लानानै बिथांनि सान्थौखौ नोजोर होनानै जों बिथांनि दैदेननायखौ नोजोर होनानै जों बे लामाथिं आवगायलांनांगौ। नाथायब्ला जों सम दा माखासे जोंनि मानसिफोरखौ नुनो मोनो जे जों दिनै माखासेफोरा बिथांनि जा आइडिय'लजिमोन बिथांनि बर' हारिफोरखौ गेरेमसा हारि महरै दानायनि जि थांखिमोन बेखौ एसे एंगारनानै गुबुन लामाजों थांनो लानाय बायदिखौ एसे गेजेर गेजेर नुनो मोनो। दा बियो आं सानो बेयो जोंनि थाखाय मोजां जानाय नङा होननानै आं सानो। गतिके जों बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै जुदि थारैनो जों मुलुगाव दिन्थिनांगौब्ला जों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जा लामा दिन्थिनाय बे लामा दिन्थिनायखौ जों लानांगोन आरो जों खौसेयै जों जुजिनांगोन। आरो जुदि जों बे खौसेयै जुदि जों जुजिनो हायाब्ला जों सानसे हयथ' जों हाखराव गाब्र'फिननो गोनां जागोन। बेजों लोगोसे आङो मोननैसो खोथा बुंबावनो नागिरदों जे दिनै जोंनि मेलाव खालि जों बिबान गथायनायल' जों लानो सानाखै। जोंहा हैदिनखालि एसे आफादावबो सोद्रोमा सोदांनोबो सोदेर लाना थादों। लोगोसे मोनसे खोथाया बिराद जोंनि थाखाय बुंनांगौ बाथ्रा दिनै मैया दाख्लि जोंनो आसाम सरकारा फरायसालिफोराव बिजाबखौ राननानै होबाय। गाबोन 1 अक्ट'निफ्राय जोंनि गासै फरायसालिफोरा सरकारि नियम बायदियै सोलिसिगोन। नाथायबा सरकारा दिनै जा लेखा रानदों बे लेखाया जोंनि थाखाय थोजासे फैयाखै। बहुद लेखाखौनो जों मोनाखै। दा बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनिखायनो जों सानो जुदि जोङो फोरोंगिरिफोरा गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनांगौ जायोबा गुन गोनां सोलोंथाइ होनांगौब्ला जोंनो
लेखाखौ नांथारगोन आरो गथ'फ्रा साफ्रोमबो गथ'आ आखायाव लेखा मोननांगोन। बिनि अनगायै फोरोंगिरिया गथ'फोरखौ मोजाङै फोरोंनो हानाया एसे गोब्राब जायो। दा बेनिखायनो आङो बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौबो खावलायो जाहाथे जोंनि दुलाराय बर' साहित्य सभा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जाहाथे जोंनि दिनै बै लेखा मोनजोबैफोरखौ थाबैनो सुफुंना होनायनि मोनसे राहा लामा खालामनानै होयो बेखौ आं बिथांमोननिसिम बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरनाय